हेलौ लोगोफोरनाय दिनैहाय BPF नि MCLA हारिसिंगा समाजनि ये दिनैहाय बेरायफैदों फिल्डआवहाय जोंनि गामि लांदां सुबुरि गामियाव आरो बे मिटिंखौ लादों ब्रह्मा मन्दिरनि लांगोनायाव माबायदि खोथाखौ बुंलांदों आरो मा बुंदों नोंथांमोना दायो खोनासंदो दायो खोनानो मोनगोन आं दायो नोंथांमोननो देखायनोसै बेयाव जोङो भट होनो थाखाय बयबो थांखि बेयाव फैनाय गासिबो जोङो बे नांगोलावनो भट होगोन होननानै जोङो थांखि आरो बेनिखायनो जोङो दायो जोंनि गामिनि समस्याफोरा बारा मोजां नङा जितु 5 बोसोर जाना थांबाय बेयावहा जोङो एसेबो माने उन्नति जानायखौ नुवासै जोङो जिफोरखौ मोनदोंमोन सुबिदा बेयावहा बै सिगांनि जितु जोंनि बे BPF सरकारनिफ्रायसो मोननाय बेनिखायनो दा सारा देरहाखागोनखा आरो देरहानायनि उनावहाय जोङो जोंनि सुबिदाफोरखौ गासै बिथिङावबो मोनगोन होननानै साबायखर बावनाय थाबाय मानगोनां दिनैनि बे सार MCLA जानायनो फैनाय सार त्रिदिप मानगोनां त्रिदिप सार लोगोसे बेयाव नुजाथिफैनो हानाय सारनि लोगोफोर आरो जोंनि खासिबारि लांदां सुबि गामिनि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारि लोगोसे जोंनि गामिनि मानगोनां जोंनि ब्रह्म मन्दिरनि गाहाय पुरहित बाबा आं बेखौनो फोरमायनो सानदों दि मानो होनबा सार जोंनि गामियाव जों बिबाबो मोनाखै जों गोबां बोथोर लानानै बोथोर जोङो रंजानाय बाजानाय जों गंसे रंगमन्चनि जोबोद गोनांथि जानानै फैदों जोंहा बिराद उसुबिदा जायो जों बे बारान्दायावनो खाथि फिथि खालामनानै जों रंजानो गोनां जायो बेनिखायनो सारा देरहायोब्ला थारैनो साराथ' देरहाखागोन अन्नानै जोंनि गामियाव रंगमन्च गंसेनि थाखाय सारा बावनो मोननाय नङा जोंनो होनांगोन आरो ओमफ्राय जोंनि आइजोफोरा सारनोनो भटखौ होगोन होननानै आसा फारिनाय थाबाय दिनैनि बे बुंनायखौ एसे दोनथ'नाय बिबुंथि लाखिलांबाय दायो आङो रायजोनिसिम माने माबा खालामला जिहेतु जोंहा समनि जोबोद आंखाल बेखायनो जों त्रिदिप सारखौ बुंथाय खावलायबाय ब्रह्म मन्दिरनि लांगोनायाव खुंनाय फोसावदिं हाबाफारिनि दैदेनगिरि आरो लोगोसे जोंहा बे ओनसोलनिनो गेदेमा आदा जतिश बसुमतारी आरो लोगोसे बे ब्रह्म धोरोमनि गाहाय पुरहित रुसेल बिथां आरो जोंहा बाबुराम दोङो जोंजों लोगोसे आरो निर्जय बिथां आरो आंनि सिबिजात आरो जोंहा जोंनि दोलोनि मावथि प्रतुल बसुमतारी आरो सिबिजाथाव बे लांदां सुबुरि ओनसोलनि गेदेमा नोंथांमोन आइजो नोंथांमोन साफ्रोमनोबो गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनायजों लोगोसे लेटहै सफैनायनि थाखाय आं निमाहा बिनायबो थाबाय आरो आरोबाव आं निमाहा बिदों 2015 सननिफ्राय लाजेनना 2020 सिम आं बे ओनसोलाव बा BTC समष्टिनि MCLA मोन आरो बै आं क्षमतायाव थानाय समाव नोंथांमोननि ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय जाबायदि मावनांगौ आं बेबायदि मावनो हायाखै बेखाय दुखु मोननायबो थानो हागौ जुदिहे दुखु दङब्ला अन्नानै क्षमा खालामो आं बेखौ गुरै खावलायबाय आंथ' जिखिनि हायो मावबाय बेयाव मथा-मथि बेयाव गंथामसो कालभार मावनाया आंहा गोसोआव दोङो बे दैसानि बिथिं हाबलांनाय बेफोरखौ मावना होदों आरो बेनि बागैबो बहाबा माबा मावबाय आरो जोंनि दिनावनो प्राय लामा हान्था मेलाया जाजोब्बाय दा बेफोर डेभेलपमेन्टनि खामानिया गतानुगतिक जाबाय थागोन दिनै UPPL थायोब्ला UPPL मावनांगोन BPF हायबा BPF नि दिनाव मावनो हायाबासो बदनामा जायो नाथाय बे डेभेलपमेन्टआ जोंहा जाबाय थागोन नाथाय जोंहा माखासे साननो गोनां बाथ्रा दङ BTCआ बबे लामाथिं थांबाय थादों धंस जानो थांदों ना जौगानो थांदों बे बाथ्राफोरखौ नोंथांमोना गासैबो ससियेल मिडियायाव मोनखाबाय दायो मोनसे बारहावा बारगासिनो दोङो उत्सेब कासलेन्डआव थानाय मानसिफोरनो नटिस लासै हरगासिनो दोङो उत्सेब खालामगोन होननानै खालि खालामनांगौ होननानै जानोनि हरबाय थादों जोंनि बे ओनसोलावथ' माहाबा बिराद गुवार कासलेन्ड दोङो गबसार दोङो
जलाहय होननानै बुङो जायखौ बिलो हामा बेबायदि जायगाफोरबो दङ बे जायगाफोरा गभर्नमेन्टनि आवथायाव दङ थारमाने गभर्नमेन्टआ बेखौ लाफाफिननो नागिरजोबदों आरो जुदि हसाखै गभर्नमेन्टआ बेखौ लायोब्ला बेयाव थानाय मानसिफोरखौ बिसोरो होखारगोन होखारखांबायानो चिराङाव जोंनि बर' फिसाफोरखौनो आरो माबायावबो पर्बतजरायावबो 3600 बिगा हाखौ सरकारा लानानै आदानि साहाबनो होनो थाखाय नाजादोंमोन बै ओनसोलाव थानाय बर' फिसाफोरखौ होखारनो बिथांमोना सेस्था खालामदोंमोन नाथाय सांग्रांथिया बिसोरनि गेजेराव थानायखाय आरो जोंनि बिटिसिनि गासैबो रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ सापर्ट खालामनायखाय हायाखसै हयथ' हथे स्थगित थाबाय किन्तु आकौबार जुदि सरकाराव फैयोब्ला होखारमारगोन बिसोरो दै होखारमारगोन खारन फैसाल'सो नांगौ बिसोरनो दै जियानो जाथों किन्तु बिपिएफनिया उल्था जों बुंदों पट्टा होगोन जों पट्टा खालामनानै होगोन जायफोरनि हाया 30 नोंथांमोना बे 30 हाखौ मियादि खालामनो थाखाय नोंथांमोना दरखास्त होबानो जाबाय जों दङ लेन्ड एडभाइजरी बर्डआव जों एप्रुभ खालामनानै मियादि खालामना होगोन आरो नियम बादियै बे हांमा ओनसोलाव जुदि हानि मुल्यआ 50,000 बा 1 लाख बाला हा मियादि खालामनो थाखाय नोङो प्रिमियामखौ 1 लाख थाखाखौनो होनांगोन किन्तु ट्राइबेल हिसाबै रिबेट थायो रेहाय 25% होमबा 1 लाखआव बेसेबां होनांगोन 75,000 नाथाय जों खालामनो सानदों मा जिहेतु रायजो राजाफोरा इसां थाखा होनानै मियादि खालामनो हानाय हक्ति गैया बेखायनो 2-3 हाजारनि गेजेराव बिगा प्रिमियाम लानानै जों रायजो राजानि हाखौ मियादि खालामना होनो हायो नामा बिनि बेबस्थाखौ जों लागोन दै आरो दायो जोंहा मोनसे मा जाबावखो जोंनि बिटिसिआ 2003 सननि सुक्तिनि गेजेरजों जिखिनि जों मोनदोंमोन अधिकार बे अधिकारखौ नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों लाना थांदों 16टा डिपार्टमेन्ट दायो जोंनि गामिफोरखौ सेटेलाइट सिस्टेम खालामनो नागिरदों हादाननिफ्राय जिखिनि गामि सोबाय सेटेलाइट बियो सेटेलाइट सिस्टेम बेयाव मोनसे बैयाव मोनसे थांदो नोङो एकदम फालुफुं उरुहिल एरालि लगा नामेरि हाग्रा खाथियाव हायलायदो नोङो राङापारानिफ्राय मिसामारि थांलायदो मिसामारिनिफ्राय आगु बेलस्रि हायदो बेलस्रिनिफ्राय बातासिपुर बातासिपुरनिफ्राय हुग्राजुलि एके लेथारि नङा दा बेयाव मोनसे गामि थाबाय हरसिंगा बायसियाव थांलायदो आरो हरसिंगानिफ्राय आरो खाग्रानिफ्राय थांलायदो आरो करामुरनिफ्राय थांलायदो आरो उदालगुरि बेबायदिसो गासैबो सेटेलाइट सिस्टेम आरो नैबे सेटेलाइट सिस्टेमा जुदि जायोब्ला जोंनि ओनसोलाव डेभेलप जानाय नङा दायो बिटिसिनि गेजेरजों हाग्रामानि दैदेननायाव जिखिनि डेभेलप जाबाय बे गासैबो स्टप जागोन मोनखानाय अधिकारा साख्रि बाख्रि होनो हानाय अधिकारफोराबो गोमालांगोन गतिके बेखौ हमथानांगोन जोङो जिहेतु बे बिटिसिखौ जों आन्दोलन खालामनानै बर' फिसाफोरनि थै होनानै मोनदों बेखायनो साफ्रोम बर' फिसाफोरनि दायित्व रैखाथि खालामनाया आरो नैबे इलेक्सननि गेजेरजों जों बेखौ रैखाथि होनांगोन थांनाय थैनायनि इलेक्सन बे इलेक्सना बेखायनो बयबो रायजो राजाफोरखौ आं गुथारै खावलायबाय जे नोंथांमोना बिटिसिनि रैखाथिनि थाखाय जेन एइबारनि थाखाय नोंथांमोना जेन नांगोलनि सावगारियाव भटखौ आंखौ होनानै देरहासार खालामनानै हाग्रामाखौ सिप बानायनायाव बिपिएफआ सरकार दानायाव मदद होनो थाखाय खावलायनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों हामबाय होनदों सारखौ आरो लोगोसेनो जोङो दिनैनि बे इलेक्सन केम्पेइननि मेलखौ जोङो फोजोबनो सानबाय बेखायनो जाति फैनो हानाय जोंहा लान्दा सुबुरिनि गासै रायजो राजानिसिम जों बेखौनो निमाहा बिबाय जिहेतु जोङो सम बारा होनो हायाखसै दुखु दा मोनसै जिहेतु 22 तारिखै जोंहा इलेक्सना जागोन भटिंआ जागोन बेहाय गासैबो जाहाथे बाहागो लायो बेखौनो आं हांख्रायनानै खावलायनानै दिनैनि बे सावराय माबाखौ इलेक्सन केम्पेइनखौ हाबाफारिखौ बेखौनो फोजोबबाय
Aliko habla le. Aliko habla. लादो सानसुंनाय खोमा थिखाफ्राव फाइनालि नोंथांमोना दायो खोनानो मोनबाय जे त्रिदीप सारा माबायदि खोथा बुंलांदों रायजोफोरखौ आरो मा खामानि मावगोन होननानै बुंलांदों नोंथांमोना गासैखौ खोनानो मोनबाय गासैबो MCLA बायदि गिदिंखायो बेनिखायनो बेबो गिदिंफैदों नैबे जोंनि लांदां सुबिरि गामियाव दायो आंनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर थेंक इउ बाय